न'खरा ओरैबायदि समस्या जाना दं माने आंनि फंबाया दाखालि बिस्थिबार 14 अक्ट' खालि फुंनि 6:30 न'निफ्राय ओंखारलाङो। आंबो न'आव गैयामोन होनबा आं माने फुंनि 3 बाजियाव आं ना सारनो थांदोंमोन। ओजों माबा जामुगुरि बुग्रिसापुरथिं जामुगुरियाव आरो हुलुनियाव। बेनिफ्राय आंबोथ' मिथिया। बेनिफ्राय 6:30 ओंखारलांबाय। बेनिफ्राय आइखौ बुंलांबायनो, आइ थादो नोङो, आंहा बेयाव जायगा गैला, रायजोफ्रा आंखौ दोनला होनना बिदि बुंनानै माने बेयो थांबायनो। बेनिफ्राय आइयाथ' दा मा खालायनो, बे आइयाबो सिखारनोबो हाया, फंसे जायगानिफ्राय माने सिखारनोबो हाया, माबानोबो हाया। बेनिफ्राय बिदिनो बेनिफ्राय आं फैबाय, फैनानै खोनाफैबाय। आं 9 बाजिसोआवसो फैबाय ना गुरनानै। बेनिफ्राय फैनानै खोनाफैबाय, फैनानै हाखु दाखु नागिरहैबाय। गामिनि रायजो राजाफोरखौ खबर होबाय। गामिनि रायजो राजाबो ओजों बयथिंबो नागिरहैबाय, नाथाय मोनाखै दिनैसिम। मुवानि सुबुं थाखाय बेखौनो बुंनो सानो आं, जायफोर बिथांमोना नुयोब्ला, सोरबाफोर नुयोब्ला जाहाथे आंनि नाम्बाराव फन हरनांगौ आरो मोजाङै लाखिना दोननांगौ आरो जोंहा न'खरखौ हेफाजाब होयो आरो। टेक नाम्बारा जाबाय फंबाय उन्दै सासेयाबो मेन्टेला खर'आ एसे माबा जानानै दं। बेबो गेजेर गेजेर खारबाय थायो, माबाबाय थायो, बेबो बिदिनो जाना दं आरो। गिदिर सासे खारनायाबो बिदिनो जानानै खारनाय जाबाय। आंखौ जेबो खोन्थालागै, आं मोसौ दोन थांनायाव बे जमा हारसिंनो ओंखारलांदो। आं बेखौ थांगोनाबो मिथिया, आगोलनिफ्राय खर'आ एसे गाज्रि जाखाना दङ। दा सानो बेखौ सोरबाफोर नोंथांमोना नुबा हमनानै दोन आरो न'सिम लाबोनो एसे राहा होदो आरो सहाय खालामना हो। माने आंखौ इदि बुंलांदो आरो, आयै थादे इदि होनदो। बेनिफ्राय आं आरो माहा थांनो नों माहा थांनो, आंखौ रायजोआनो लाखिला इदि बुंबाय। रायजोआनो होखारबाय, आं थांनोसै इदि होननानै थांबाय आरो। रायजोफ्रा माबाफोर बुंमारदोंमोन नामा? बुङा, रावबो बुङा। गावआनो माने खर'आ थानो सुख गैया। दा फिसालानि थाखाय मा बुंनो सानो? फिसालाखौ जाहाथे नागिरनानै मोनबोला हमना दिन्थो आंनि फिसालाखौ।